गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। खौरांखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 20K खालामनानै होदो। गोजोन्थों। क'क्राझार रेलवे स्टेशनाव सानै बर' हिन्जावसाखौ रैखा खालामनो हादों। 14 आरो 19 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा लाइमोनखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरा लांखारनो नाजादोंमोन। क'क्राझार रेलवे स्टेशनाव क'क्राझार जिल्ला एबसुनि मददजों क'क्राझार पुलिसा रैखा खालामनो हायो। सिराज आली आरो इफिथुं उबुं मुंनि सानै दुथांफोरा सानै बर' हिन्जावसाफोरखौ लांखारनो नाजादोंमोन। क'क्राझार जिल्ला एबसुआ स्रोदै खौरां मोन्नायनि गेजेरजों सानै बर' हिन्जावसा लाइमोनफोरखौ दुथांनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हायो। थांनाय बावैसो सान सिगां नेपालनि काठमान्डुआव जादोंमोन सेफ चेम्पियनशिपआ। बे चेम्पियनशिपआवनो भारतनि आन्डार-19 फुटबल हानजाया पाकिस्ताननि हेंथायै 3-0 गलाव देरहासार जानो हादों। भारतनि बे हानजायावनो दंमोन बर' हारिनिफ्राय सानै लाइमोन गेलेगिरि गोगोमसार गयारी आरो मनबिर बसुमतारी। बे चेम्पियनशिपआव देरहानो हानानै बर'नि फिसा मनबिर बसुमतारीया गावनि आंगो न'आव सफैबाय। न'आव सफैनाय लोगो लोगोनो गासै रायजो राजाफ्रा मनबिर बसुमतारी बिथांखौ गाजा गोमजायै बरायदों। जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ भाइरेल एबा समाजारि बिजोङाव गोसारहोनानै निमाहा बिबाय। कैलाश मोसाहारि मुंनि सासे सुबुङा थांनाय 30 सेप्तेम्बरखालि चिरां जिल्लानि बरलावगावआव दिन्थिफुंनाय जांख्रिथायनि थैसाम सावथुननि प्रिमियार श'आव बे सावथुननि 30 सेकेन्डनि मोनसे भिडिअ' क्लिपखौ गोसो मोसाहारि मुंनि फेसबुक एकाउन्टआव फोसावनानै होदोंमोन। बेखौ लानानै कैलाश मोसाहारिया गावनि गोरोन्थिखौ सिमान लानानै निमाहा बिफिनबाय। बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगाथायनि खामानि मावनो आरो मदद हेफाजाब होनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिटिआर सरकारा आजावना लानाय गोनां बिथांखिफोरखौ बेखेवनानै होदों। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोनां बिथांखिफोरखौ बेखेवनानै होदों। बैफोर बिथांखिफोरानो जादों रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनो मिशन बैसोमुथि मुंनि वेब पर्टेलखौ बेखेवबाय। क'क्राझार आरो बाक्सा जिल्लायाव गंनै बिन'द ब्रह्म स्पर्टस एकाडेमिखौ लुफुंगोन। सा 100 गेलेगिरिफोरनो सासेयाव 1 लाख राङारि बड'लेण्ड स्पर्टस एक्सेलेन्स एवार्ड होगोन। आर'जि निर्मुल बिटिआर मिशननि सिङाव गोर्बोआव थानाय समाव देहायारि जेंनायाव गोग्लैनाय आइजोफोरखौ सिनायथिनानै मदद होनो आइ अनसाइ बिथांखि हाबाफारिखौ बेखेवबाय। सेल्क' फाउन्डेसनजों जानाय एमअइउनि बाहागो बायदियै बिटिआरआव थानाय 500निबो बांसिन हेल्थ सेन्टारनि सावस्रि हाबाफारिखौ जौगाखांनायाव हेफाजाब होगोन। बड'लेण्ड केन्सार केयार ट्रास्टनि गेजेरजों बिटिआरआव थानाय केन्सार बेरामि आरो बेनि नखरफोरखौ मदद होगोन। बिटिआरआव गोख्रैयैनो मोननै बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रिजखौ लुफुंगोन। पिउपल हप पिउपल प्लान पार्टिसिपेटरि कन्स्टिटिउएन्सि डेभेलपमेन्ट प्लान एन्ड लाखपति महिला इनिशिएटिभ अफ बिटिआर मावबिथांखिखौ बेखेवबाय। बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव 5 जेन्डार रिसर्स सेन्टार फसंगोन। बिटिआरनि आबादारिफोरनि थाखाय डाटाबेस पर्टेल बेखेवबाय। क'क्राझारनि फरेस्ट भिलेजनि गासै 3797 आबादारिफोरनो पिएम फसल बीमानि फोरमान बिलाइखौ राननानै होनायजों लोगोसे आबादारिफोरनो खेबसे राङारि अनसुंथाइ होनाय जागोन। बैफोर गोनां बिथांखिफोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोसावनानै होदों। हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामगासिनो। रायजो राजाफोरखौ थगायनानै माबोरै खुंथाय गोहोआव फैनो हागोन, बेयो हाग्रामा महिलारिनि नाटक। बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। इउपिपिएलनि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो गोजोन होदों। फारसेथिं बिपिएफ दोलोआ मा मावदों, इउपिपिएलआ मा खामानि मावदों बेखौ रायजो राजाफोरा नुनानै इउपिपिएल दोलोखौ अनसायगासिनो। बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों। बिपिएफ दोलोआ थांनाय 17 बोसोराव जेसेबांनाखि खामानि मावदों बेनि बांसिन गोख्रैयैनो इउपिपिएल सरकारा खम समनि गेजेरावनो बिटिआर ओनसोलाव जौगानायनि खामानि मावदों। बिपिएफ दोलोआ जाबायदि प्रसेसजों रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरदों बेबायदियै थगायनो हानाय नङा। रायजो राजाफोरा गोखै थाइजौखौ खेबले जाबाय थाया होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोखौ थांखिनानै बाथ्रा बुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टेङापारानि हेलेना एन गायदे जिएनएम फरायसालिनि फरायसाफोरा प्रिन्सिपालनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद होदोंमोन। मुं थिसननायनि मुङाव गोबां रां जाख्ल'नायनि अजद होदोंमोन। बेजों लोगोसेनो फरायसाफोरखौ ओंथि गैयै राव बाहायनाय आरो गाज्रि राव बाहायनायनि सायावबो गोख्रों अजद होदोंमोन। बेफोरबायदि अजद होनायनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदैया नायबिजिर हैदोंमोन आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा
प्रिन्सिपाल आइ.सि. रन्जु मदय गहायनि सायाव नायबिजिरनो गोख्रों बिथोन होदों। रायजोआव मोब्लिब बाहायग्राफोरनि थाखाय गाज्रि खौरां। रायजोआव फिन आरोबाव मोब्लिब बिलनि बारायनाया 1 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनबाय। एपिडिसिएलआ बैफोर मोब्लिब बिल बारायनायनि सायाव मिथिहोदों। 300 इउनिटसिम मोब्लिब बाहायनाय नखरफोरा मोनफ्रोम इउनिटआव 30 फैसा होनांगोन। बेजों लोगोसेनो 300 इउनिट्सनिफ्राय लानानै 500 इउनिटसिम थानाय नखरफोरा मोनफ्रोम इउनिटआव 50 फैसा होनो नांगोन। बेजों लोगोसेनो 500 इउनिटनि बांसिन मोब्लिब बाहायग्रा नखरफोरनि थाखाय मोनफ्रोम इउनिटआव 1.29 रां बारायदों होननानै एपिडिसिएलआ मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव खौरां धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय लुगलं गामिनि बिरन स्वर्गयारिआ नावखाथायाव गावनि हाखौ नायनो थाखाय आरो गाव जानो थाखाय नावखाथा गामिनि जाबजिं दैयाव ना सारदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि ना सारखांनानै गावनि न'आव फैफिननो थाखाय ना सारग्रा जेखौ लानानै जाबजिं दैमाखौ बारबोनायाव अबथिरायै जाबजिं दैयाव गबोनानै जिउ खोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि एसडिआरएफ हानजाजों लोगोसे 2 नं लुगलं गामिनि रायजो राजाफोरा हाजासे नागिरनानै बिरन स्वर्गयारिनि गोथै देहाखौ मोननो हायो। मेट्रिक आनजादखौ उथ्रियोब्ला आसाम सरकारा 10,000 रां होगोन। हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रियोब्ला 15,000 रां होगोन आसाम सरकारा। रायजोनि दाखोर दाला गारग्रा सुबुंनि फिसाज्ला फिसाजोफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गोजोनथाव खौरांखौ फोसावनानै होदों। आसाम सरकारा 10,000 रां होगोन दाखोर दाला गारग्रा सुबुंनि फिसाज्ला फिसाजोफोरनो। मेट्रिक आनजादखौ उथ्रियोब्ला 10,000 रां आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रियोब्ला 15,000 रां होगोन। लोगोसे दाखोर दाला गारग्राफोरनि फिसाफोरा डक्टर इन्जिनियारिं फरायोब्ला 50,000 रां होनाय जागोन। फैगौ 2024 मायथाइनि 1 एप्रिल दाननिफ्राय बे रांखौ होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।